जों नुनो मोनदों बेयाव मोनसे आं गिबियावनो जोंनि बासायग्रा फरायसालियाव हामबाय होदों। नैथियाव जोंजों लोगोसे थानाय बिथां AIBC सिं आफादगिरि रेभारेन्ड सार, लोगोसे जोंनि लकेल मन्दिरनि पास्टर सार, आं बिथांमोनखौ हामबाय होदों। थामथियाव हामबाय होदों मिडिया पार्सन, नोंथांमोनखौ बेबायदि मोजां सम बोथोरखौ लानानै नोंथांमोना बे सेबा जिबिनि मुङै फैनायखौ आं नोंथांमोनखौ हामबाय होदों। लोगोसे साफ्रोम बेयाव ज' जानाय साफ्रोमखौबो मन्दिर साफ्रोमखौ हामबाय होदों। खोथाया जाबाय मा, बिथांमोना 2000 बोसोराव बिथांमोननि गिर्जा जयपुर BCRC अर्थात जयपुर बड' ख्रिस्टियान रिभाइभेल चार्च, AIBC अल बड' ख्रिस्टियान रिभाइभेल चार्च एस'सिएशन, बिथांमोननि आन्दारावहाय 2000 बोसोराव बिथांमोना बे मन्दिरखौ गायसनदों। आरो गायसननायनि मुङै बिथाङा गोबां सैसोनायनि गेजेरजों, समस्यानि गेजेरजों, बिनाय गाबनायनि गेजेरजों, मावनायनि गेजेरजों बिथांमोना बे सम 25 बोसोर समालागै बिथांमोना मोनदों। रंजानायजों खुसिजों बिथांमोना बे रुफाथि मायथाइखौ खुंदों। दिनै बे तारिखआवहाय 23/3/2025 बे समखौ लानानै बिथांमोना खुंदों। जों गोजोनदों आरो बिथांमोनाबो गोजोनदों आरो जोंबो खुसि जादों। आरो बिनि गाहाय ओंथिया जाबाय मा, जायफ्रा 2000 बोसोरनिफ्राय दासिम 2025 लागै जेसेबांनाखि मावनायनि गेजेरजों, सिनायनायनि गेजेरजों जायफ्रा बेखौ गायसनदों, जायफ्रा खस्थ' खालामना गायसनदों, जों बिथांमोनखौ जों अन्थाइ खाम्फायाव नुनो मोनदों। आरो बिथांमोना मुङा जाबाय, आङो खोन्थाहरनि: अतुल बसुमतारी, रुंसारि महेन्द्र बसुमतारी, रुंसारि राजु बसुमतारी, राजु गयारी, पास्टर बिस्वजित गयारी। बिथांमोना दिनै गोबां खस्थ'नि गेजेरजों मावबोदों आरो बिथांमोना 25 बोसोर खांग्रांला खुरलायबाबो बिसोरनि खामानिखौ मावबोदों आरो मन्दिरखौ गायसनबोदों आरो बेसिम सफैदों। बेनिखायनो बिथांमोना दिनै बिथांमोननि नामखौ, बिथांमोननि मुंखौ जों गोसोखांनांगौ। उन जोलैफ्रावहाय बिथांमोननि गायसननायनि दारैहाय बे मण्डलिया, बे चार्चआ देरलांबावनांगौ। बिथांमोनखौ गोसोखां हिसाबै बे अन्थाइ खाम्फायावहाय लिरनाय जादों। आरो बे अन्थाइ खाम्फानि गोसोखां जिथु सिम्बल बा गोसोखां सिम्बलखौ जों नुनो मोनदों। बे नुनो मोननाय बायदि इयुनावबो उन जोलैफ्रा, गथ' गथायफ्रा बिथांमोनखौ गोसोखांनानै बे खामानिखौ मावलांगोन आरो आवगायलांगोन आरो बिथांमोनाबो बे खामानिखौ मावलांगोन। बेखौ गोसोखांनानै गोजोननायजों लोगोसे, उत्साह जानायजों लोगोसे उन जोलैयावहाय उननि समफ्राव एनकारेजमेन्ट अर्थात गोसो दुंनो होनो थाखाय बे अन्थाइ खाम्फाखौ दोननाय जादों आरो गोसोखां हिसाबै बेखौ लानाय जादों। फोरबोआ बाख्नाय जाथों। दिनै बेबायदिनो आंखौ जोंनि बे जयपुर मण्डलिनि 25 बोसोरारि जि जथुम्मा, जे रुफाथि फोरबो जथुम्मा, बेवहाय बिथांमोना हांख्रायनायनि थाखाय आं सफैनो हादों। बिनि थाखाय आं इसोरखौ हामबाय होनदों आरो बिथांमोनखौबो हामबाय होनदों। आरो नोंथांमोननि बे माबानि गेजेरजों, मिडियानि गेजेरजों आं बेखौनो बुंनो हास्थायदों जे बिथांमोननि गासै हांख्रायनायनि गेजेराव आं मोजाङै सफैदों आरो दा आं बाहाय दङ आरो। जोंनि बे ख्रिस्टियान रिभाइभेल चार्च एस'सिएशना 1986 7 फेब्रुवारियावहाय बेयो जागायजेननाय जादों आरो बिनि मुंखौ जोङो अल इन्डिया बड' ख्रिस्टियान रिभाइभेल चार्च एस'सिएशन होननानै मुंख'नाय जायो। आरो जोंहा बेबायदिनो बे गासैबो एस'सिएशना अलरेडि जोंहा गभर्नमेन्ट रेजिस्टार जाखाबाय आरो दङ। आरो बेबायदिनो जोङो दिनै जोंनि आन्दाराव नैबे जयपुर मण्डलिया जादों आरो। धोरोम सिबिनायनि गेजेरजों दिनैहाय धोरोमा जोंनि थाखाय बयनिबो थाखाय गोनांथि। माने धोरोमा जोंनि थाखाय मा होनो मोदोमावबो थांनानै थानायाव आरो जिउआव दिनै जोंखौहाय गोख्रों खालामो, खौसेथिखौ लाबोयो। जिखि धोरोम लाया मानो दिनैहाय जायफ्रा धोरोमखौ लायो बे धोरोमनि ओंथिखौ बयहाबो दिनैहाय मोनथिगौ। दा बेनिखायनो जोंनि ख्रिस्टियान रिभाइभेल बे जयपुर मण्डलियाबो बा एस'सिएशनाबो जोङो दिनैहाय जोंनि जिउ सिरि मोननाय ख्रिस्टियानफ्रा जाहाथे जिउआव जोङो गोदान जानो हायो आरो बेबायदिनो जों गोदान जानानै मोजां आखल आखुजोंहाय जों जाहाथे इसोरखौ सिबिलांनो हायो, बेनो जोंनि थांखि।
जों बेयावहाय मोनसे लोगो होनो दिनैहाय जोंनि अल इन्डिया बड' ख्रिस्टियान रिभाइभेल चार्च एस'सिएशना बेबायदिनो मोनब्रै कालारनि बेबायदिनो फ्लेगखौ बासिनानै लानाय जादों आरो बे जाबाय सिगाङावहाय गोथां गाबनि दङ आरो बे गोथां गाबा जाबाय गासैबो जोंनि बेबायदिनो गोरोबनानै थानाय बयजोंबो जाथि हारि राव भाषा बेनि जेबो माबा गैया नाथाय जोङो बयबो जोङो गोरोबनानै इसोरखौ खौसे जानानै खुलुमनाय आरो दिनै बेबायदिनो गेजेराव दङ जाहैबाय गुफुर गाबनि आरो बे गुफुर गाबानो जाबाय जोङो धोरोमखौ लानायजों लोगोसे जोंहा मोजां आखल आखु जानांगौ मोजां सोलिनांगौ बेबायदिनो पबित्र जानांगौ जोंनि गोसोफ्रा बेखौहाय बेयाव बेखेवनाय जादों पबित्र जानानै जोङो थानांगौ आरो थामावहाय दङ जाहैबाय दिनै बेनि गोमो गाबनि आरो बे गोमो गाबानो जाबाय जोङो जे बर' हारिया मोनसे बेबायदिनो मंगलिया हारि दा बेनिखायनो दिनै बे गाहायाव जोङो गासैबो मा होनना बुंदों बे गाबजों गोरोबहोनानै जोङो मंगलिया हारिनि मोनसे बे मंगलियानि जोंनि बे गाबनि फिरफिलाखौ होनाय जादों आरो गेजेराव मोनसे दङ जाहैबाय जे क्रुसनि निशान क्रुसनि मोनसे सिन आरो बे सिनानो जाबाय जे जिसु ख्रिस्ट'आ जोंनि पापनि थाखाय बे संसाराव फैदों आरो बेबायदिनो बियो बे क्रुसावहाय बियो आलाय जादों बेनो जोंनि आरो बे क्रुसनि सायाव थैनानैनो जिसु ख्रिस्ट'आ बे हाखराव फबजादों आरो सानथामनि उनाव बियो देरहासार जादों आरो बे क्रुसावनो गासैबो जोंनि जे दुखु खस्थ' जे जोङो पाप मावनाय मानसिया जे पाप मावो आरो पाप मावनानै पापनि फिथाइखौ जों थैनायखौ मोननो हायो आरो बे पापनि फिथाइखौ मोननायनि अनगायै दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय बेबायदिनो बासायजानायनि लामाखौ बे क्रुसनि गेजेरजोंनो जोंनो माने मिथिहोदों आरो जोंनो खोन्थादों गिबियावनो आङो बरायनानै लाग्रोनो सानो बे बड'लेण्ड रादाब फोसावगिरि आरो लोगोसे बे रादाबनि गेजेरजों नायगिरि गासै बिथांमोनखौबो आङो बरायनानै लाग्रोयो जे जोंनि बे जयपुर गामिया 2000 सनावनो जोङो बे जयपुर गामिखौ जोङो मोननो हादों आरो 2000 सननिफ्रायनो जोङो बेबायदिनो बे जयपुर गामियावनो गंसे रिभाइभेल गिर्जा बेबायदि जोङो गायसननानै लानो हानाय बा जोङो मोननो हादों दा बे समनिफ्रायनो दिनै इसोरा जोंखौ मोजाङै लाखिनायलाय जोङो बे जयपुर रिभाइभेल गिर्जायावनो थानानै गोबांथार बेबायदि गोजोननाय आरो सान्तिखौ जों मोननो हादों आरो लोगोसे 2000 सननिफ्रायनो गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों गोबां बे दुखु दाहानि गेजेरजों गोबां बिदि जों सैसोनानै दिनैहाय जों सोरखिबोनायजों लोगोसे दिनै जोङो 25 बोसोर रुफाथि मायथाइ फोरबोखौ दिनै फालिनो जोङो मोनबाय बेनिखायनो बे देरहासारनायनि सानखौ इसोरा जोंनि थाखाय लाबोबाय बेनिखायनो दिनै जोङो गोबांथार जोङो रंजानायजों गोजोननायजों खुसिजों जोङो दिनैनि बे देरहासारनाय 25 बोसोरारि सानखौ जोङो गोथार हिसाबै जोङो दिनैहाय बेखौनो मानियो गोजोनथोंसै हाबाफारियाव आलासि महरै जों गोबां आलासिखौ हांख्रायदों जे गिबियाव जोंनि बे सिलभार जुबलि प्रग्रामनि थाखाय जोङो आलासि महरा हांख्रायनाया जाहैबाय गुवाहाटीनिफ्राय जोङो आलासि गाहाय हिसाबै जोङो मोननो हादों आरो लोगोसे बङाइगावनिफ्रायबो जोङो आलासि महरै जों मोननो हादों आरो लोगोसे जोंनि बे खाथि खालायाव गोबां मण्डलिफोरनि गोबां दैदेनगिरिफोरखौ जोङो दिनैहाय आलासि महरै जोङो हांख्रायदों जोङो हांख्रायनाय बादि गोबां आलासिफ्रानो फैनानै दिनैहाय जोंनि बे 25 बोसोरिया सिलभार जुबलि प्रग्रामावहाय गोबांथार फैनानै बाहागो लाफैदों आरो बे प्रग्रामखौ मेहेरगोनां खालामफैदों थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर'
बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।